자 मोजां सिमां नुदोंमोन आङो एथ्र' गरम उन्दुनो हाया आयौ सान्दुङाबो जायालै बेरायहैयाबा बेरायहैनांसिगोन बहाय थांनोब्रा फन हरनांसिगोनलै र' फनाबो रिंबावालै थाबखौनो माबा खरनासो खोन्थालाबाय थाबाय जायालै गरमावबो मासथोनि ओइ हेल' बहाय दं नोंलाय नैलै माबा बेरायहैनो थांजागौमोनदां मोनाबिलियाव गरमथारना उन्दुलागासिनोसोमोन आङो थांना थाङा थांजायो दा दे होमबालाय डाइरेक्ट जोंनाव फै मोनथिबाय आंबो रेडि जानानै थाखानोसै ओंखामबो जाखांखाबाय नालाय दे होमबा फैबानो जाबाय थांनायाथ' र'लै माबा कारावबो थाव गैया स्कुटियावबो थाव गैयालै माजों थांनोथाय दे माबा मोनसे बेबस्था जागोन दे जोंनाव फैगोर थाब फै दे लेट खालामनाङा दे थाब फैदो दे फैग्रोथोंसै बिदिब्ला हाब माथो रुमाबो एथ्र' मैला जाबायब्रा है साला दा साफा नुदों जालामोन थांसै बिदिब्ला र' ड्रेसखौनो गाननो बावदों है दासो जादों दा थांसै Yo bro, दासो सफैदों नै दे फै दे फै नै बेहाय जिरायफै दे ओमफ्राय माहाय थांनो होनदों मोनाबिलियाव थांनो नागिरदोंलै जायगाया जा मोजां जाबाय ना मा होनो जायोना थांजागोन बे गरमाव माथोब्रा नैलु मोनाबिलियाव थाङो जोंहा नै जायगाया दहाय जा गरममोन ना आयु थानो हालामोन आं गरमा मिथिबायना दासो एसे अखा हानानै थान्दा मोनदों जालामोन आं नायलाय जायगाया बरिया नायलाय जायगानि बरिया जाबाय इन्टारेस्टलि ना दुगैनो बरिया जागोन थांसै होलांनांसिगोन आं गामसा लाबोखादों थाङोबा दे बरिया आंबो लानोसै होमबालाय लादो गांसे जागोन ना होमबानो दुगैना फैनांगौलै बिदिब्ला थांसै थ'दो बेजों थाङाखै जोङो गारिजों थाव सोनो फैसायानो गैया जोंनाव बेजोंसो थांदों जोङो थमजोंसो लोगोजों मोनाबिलिया बेलाय माथो मोनाबिलि कम्पिउटारखौनो होलांगोन र' आं बानायगोननि थांगौ र' जाबाय फैदो थाब Boriya guys. Boriya. गामसायाव उदोंना बेगावनो दं दा Salah jirat min banyak. Ayo.